अन्नाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायथि बेखौ बयनिसिमबो बावहरग्रोबाय लोगोसे दायो जोङो जोंनि खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादजों जथायै खुंग्रिं हिमालय हारिमु आफाद बे जथायै जोङो दिनैनि जे बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेखौ खुंफुंगासिनो दङ आरो बे खुंफुंनायनि गेजेरजोंनो जोंनि खुंग्रिं ओनसोलाव थानाय जे गामिफोराव गोदोसोनानै थानाय हारिमुनि जेनाखि दोरोङारि दामजु बैफोर दामजुफोरा बै समनिफ्रायनो माने गोबाव समनिफ्रायनो गोमालांनो हमबाय बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनैहाय बोखांफिननायनि मोनसे नोजोरजों नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे फालिथायखौ जोङो खुंफुंगासिनो दङ आरो जोङो बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ जोङो लालांबाय थागोन दा जोंनि जेनाखि बे बैसागु फोरबो फालिथाय बे फोरबो फालिथायनि गेजेरजोंनो जोंनि बर' गामि गामि मोनफ्रोमबो बर' गामियाव जे दोरोङारि दामजु बेखौ बोखांनायनि गेजेरजों खुगा मेथाइजों रंजानाय मोसानाय बेफोराव रंजालि बैसागु बोथोराव सोलिलांबाय थागोन बेखौ जोङो मिजिंथिदों दा बेखौ लानानैनो जोङो दिनैहाय नैबे बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेखौ जोङो नैबे खुंग्रिं गोजौ फरायसालिनि जे गेवलां गेलेग्रा फोथार बेवहाय खुंफुंगासिनो दङ जागायजेननाय बेजों लोगोसे बेवहाय फावगिरि बा फावखुंगुर देलायनाय आरो बेहाय देलायनाया नोंसिनि मेथाइजों गोरोबनांगोन ओरैनो बेजों लोगोसेनो दिनैहाय जोंनि गेजेराव जाज हिसाबै जोंहा साथाम जायफ्रा माने बेफोर बुस्थुआ बर'नि एक्टर सोरां गोग्लैनो मोना नार्जारिमोन नामा बेनो मेकआपआव आरो दाननाय सोरां जायो बसुमतारी ओंखायनो नोंसोर मोजाङै नोजोर लोगोसेनो होनांगोन आब' थांखिनानै रिंकुमनि नोंसोर मोजाङै बिथाङाबो दंफैयो गावबागाव लोगोजों आरो लोगो जोंहा नायनानै दंफैयो जाहाथे सासे गाननाय दख'ना जोमग्रा दिलीप दङ जोंहा जोंनि सेन्ट्रेल एबसुनिनो बिथाङा सासे सिनियर बिथाङाबो जोंहा दंफैयो लोगोसेनो जोंनि जेनाखि मोसाखावरि बिथांमोना दिनैहाय गोबांथार माने बाहागो लानो हायाखैब्लाबो दिनैहाय 10था टिमा दासिमाव जयेन खालामनानै दङ आरो जोङो खोनानो मोन्दों माने फैबाय थागासिनो दङ होननानै दा बिथांमोनाबो हयथ' बेवहाय बादायफैगोन दा बेखिनि लानाय गैया जायहा लानाय दं बे मोनसिगोन जोङो बादायनायाव बान्था हिसाबै जोङो रां जोङो हरनाय जागोन जोङो सेथि बान्था हिसाबै 10,000 नैथि बान्था हिसाबै जोङो 7,000 आरो थामथि बान्था हिसाबै 5,000 बेजों लोगोसे जोङो माखासे रांखान्थियारि बिथिंखौ नायनानै जोङो बिथांमोननो हरफादेरनायनि जोङो बेखौ थांखि लादों आरो जाय बिथांमोना बादायनो फैदों जों बिथांमोननोबो बे हाबाफारिखौ लादों आरो रांखान्थि हरफानायखौ आङो रंजालि बैसागुनि आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आं जासिबाय रायजो राजाफोरनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय देरसिनफोरनो खुलुमनाय उन्दैफोरनो अननाय आं जासिबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय जा खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद खुंग्रिं हारिमु आफाद बे जथायै खुंनाय दिनैहाय नैबे खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव जे मोनसे बैसागु खुंगा बाथि रंजालि बैसागु जा फोरबो फालिथाय बे फालिथायखौ जोंहा नैबे खुंगासिनो दङ दा बे हाबाफारिखौ खुंनायाव आंखौबो सासे बैसागु मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारियाव बेखेवगिरि हिसाबै लिंहरनायाव आं खोब गोजोननाय मोनदों आङो बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंनि रंजालि बैसागुआ जोंनि बर' माहारिनि मोनसे गेदेर रंजाथाइ फोरबो आरो बे बैसागु फोरबोनि गेजेरजों जोंनि बर' हारिया बुहुमाव सिनायथि जानाय मोनसे हारि हिसाबै जोङो मोननो हागोन जोङो मिजिं खालामो जोङो मिथिनो मोनो जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि सिगां 3,000 बोसोरनि सिगाङावनो जोंनि बै समनि आजै आजौमोनहा जे रंजालि बैसागुखौ बोथोरजों सोमोन्दो लाखिनानै बिथांमोना निस्सय फालिबोनायखौ जों नुदों जे जोंनि आबौ बिथांमोनहा जोंनि आजै आजौमोननि थांखिया जे आबाद मोजां जानायनि थाखाय जे आबादाव जाहाथे खुनु बेमार आजार जाया आरो जोङो नैबे जोंनि समावहाय खुनु खैदांथिफोर जाहाथे फैया बेखौ थांखि लानानै जोंनि आजै आजौमोनहा गोदोनिफ्रायनो बे बैसागुखौ फालिबोदों जों खोब गोजोननाय मोनदों जों आसा खालामो दिनै जोङो बर' हारिया बुहुमाव मिथिसार जानो थांगासिनो दङ
आरो जोङो बेखौ लानानै दिनैहाय जोङो मोनफ्रोमबो गामि गामि जोङो रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ जों नुनो मोनदों आरो बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसेयैनो जे गामिनि जोंनि गेदेरफोरखौ जोंहा मान होनाय उन्दैफोरखौ अननाय बेखिनिखौ जों नुनो मोनदों आरो दिनैहाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो जोङो जोंनि बे रंजालि बैसागुनि गेजेरजों जोंनि आब्रुथि जोंनि खौसेथि जोंनि अनलायनाय जोंनि गोरोबलायनाय जों बेखौ खालामनो हायो आरो जोङो बेनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि गेजेराव गुबुन हारिनि गेजेराव खौसेथि जे सानलायनाय बेखौ जों मोननो हागोन जों बेखौ मिजिं खालामो जों दिनैहाय नुनो मोनदों जे जोङो नैबे जोंनि रंजालि बैसागु बे बैसागु फोरबोखौ जोङो मुलुगाव फोसावनांगौनि थाखाय मुलुगाव मिथिहोनांगौनि थाखाय जोंहा दिनै खामानि मावगासिनो दङ जोंनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बे फारसे जोंहा सांग्रां जानानै दङ आं मिजिं खालामो जोंनि नैबे रंजालि बैसागुखौ जे जोंनि नैबे गामियावल' जोंनि ओनसोलावल' खालामालाबानो मुलुगनि गुबुन गुबुन हादोराव गुबुन गुबुन रायजोआव बेखौ खुंनायनि थाखाय जोङो निश्चय खामानि मावनांगौ दङ आरो जोङो फोसावनांगौ दङ आरो जोङो बे रंजालि बैसागुखौ बुहुमाव फोसावनांगौनि थाखाय जों दिनैहाय गोबां जोंनि गेजेराव मोसानाय जे दामनाय देनाय रोजाबनाय बेबायदि हाबाफारि जोङो लानांगौ थागोन आरो जोङो वर्ल्ड जेनियास रेकर्ड खालामनांगौनि थाखायबो जोंहा बर'फ्रा बिनि थाखाय खामानि मावनांगौ दं होननानै जों सानदों दा बेनिखायनो जोंनि गुबुन गुबुन आफादफ्रा बिनि सायाव निश्चय खामानि मावनांगोन जोंनि सरकारनिफ्रायबो बिनि सायाव निश्चय खामानि मावनांगौ दङ आरो जोङो जथायै जुदि सानलायनानै जों बे खामानिखौ जुदि मावनो हायोबा निश्चय जोङो गुबुन गुबुन हारिनि जे मोसानाय जे मेथाइ खननाय जेरैबायदि फोरबो फालिनाय जे रंजाथाइ फोरबो खुंनाय बेबायदि जों निश्चय खालामनो हायोबा जोंनि जाथिखौबो जोंनि हारिखौबो मुलुग दरबाराव जों मिथिसार होनो हागोन जों बेखौ मिजिं खालामो